इउजि ब्रह्मथ' सासे पावारलेस मन्त्रि इउजि ब्रह्मनो मन्त्रि होदोंमोन नाथाय बिनि साबिया डिसप्र'स दं। मा जाखो प्रमद बन्धु नोंथां नोंथांनि बिराद गोजौ गिदिर बिटिआर सान्थि सुक्तियालाय माथो दिनै नोंथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखिसै नङा होमब्ला सरकारासो बायलायलायबाय मा खामानि मावबावनो आरो रायजो राजाफोरनि दिनै नोंथांमोना मा खामानि मावखो नङा होमबा बिराद लाजिनांसिगौब्रा नोंथांमोना नङा होमब्ला दा मुङानो बिराद गोजौ गिदिरखा होनबाय नोंथांमोना नङा होमब्ला बिटिआर एग्रिमेन्ट पावारलेस बिटिआर एग्रिमेन्टखौ लाबोबाय बिटिसिआव दिनै पावारलेस बिटिआर एग्रिमेन्टखौ लाबोनायनि लोगो लोगो दिनैहाय जोंनि बिटिसिनि पावार फांसनफ्रा दिनै गासिबो गोमालांबाय मा अबस्था जाखो बेलाय दिनै रायजो राजाफोरनि गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावनो नोंथांमोना रादाय होदोंमोन साख्रि बाख्रि सुइजारलेण्ड माने बुंनानै फोजोबनो हाया आरो नोंथांमोननि कमिटमेन्ट होनायफोरखौ नङा होमब्ला दा दिनै फाइनालि नोंथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखिसै दा लाजिनांगौ दिनैनि दिनाव दा बेखौ लानानैनो रिन्जय ब्रह्म बिथाङा इउजि ब्रह्म बिथांखौ गोबां बाथ्रा बुंदों आरो दा बिथाङाथ' मन्थ्रिखौ जादों खिन्थु पावारलेस मन्थ्रि आरो दा बै पावारलेस मन्थ्रिया दिनै जोंनि बिटिसिनि आरो रायजो राजाफोरनि थाखाय मा मावनो हानो नङा होमब्ला दा बेखौ लानानै रिन्जय ब्रह्म बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों आरो दा भिडिअखौ नोंथांमोना नुलांगोन दा बेजों लोगोसे दिनै जेनाखि बिटिआर एग्रिमेन्ट लाबोदों दा बै एग्रिमेन्टआनो दिनै पावारलेस एग्रिमेन्टखाबा दिनै बै बिटिआरआव थानाय साफ्रोमबो एमसिएलए इएम एमएलए बिथांमोना मा पावार लानानै खामानि मावनो हानांगौ जाखो जायनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो खामानियाव बिथांमोना फैलार जानो गोनां जादों रायजोफोर दा लाजिनांगौ बे दोला दिनैनि दिनाव दा माखासे दुगामाराफोर दं ओरैबायदि दुगामारा माने बिथांमोना ओरैबायदि मावबाय माने खुगाजोंनो मावलाङो रायजोफोर खिन्थु मोनसेबो मावनायाव गैया दा दिनैनि दिनाव सिन्था खालामदो मा होनो एमएलए रबिराम नार्जारि सार दा सरकाराव गैयाब्लाबो दिनै एमएलए रबिराम नार्जारि सारा जोंनि बे एरियायाव जेसेबांनाखि जोबनो गैयै एग्रे बेग्रे खामानि मावनो हादों डेभेलपमेन्टनि रायजो राजाफोरनो गोबां खामानि मावनानै होदों बिथाङा नाथाय दिनै सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रानो दिनैहाय मा होनो रबिराम नार्जारि सार बायदि रावबो फाग्लाया मावनो हायाखै आरो प्रमद बन्धु बिथाङाबो रबिराम नार्जारि सारा जेसेबांनाखि खामानि मावदों रावबो मावनो हायाखै सोरबा अखिल मुसाहारि बिथां आरो सोरबा एमएलए सोरबा माबा माबि जेसेबांखि इउपिपिएल दोलोनि माने नेताफोर दं दिनैनि दिनाव सरकार गैयै एमएलए रबिराम नार्जारि बायदि रावबो मावनो हायाखै नोंथांमोना फैनानै नायफै बबे जायगायाव एमएलए रबिराम नार्जारिया मा खामानि मावदों खिन्थु दिनैनि दिनाव एमएलए रबिराम सार मावनायखौ नायोब्ला प्रमद बन्धु बिथांमोन सोरबा इएम रन्जित बसुमतारिमोन सोरबा राकेश ब्रह्म सोरबा जिखुनु जेसेबांखि लिडारानो थायाथों मानो बे बिटिआरआव बिथांमोना लाजिनांगौ दिनैनि दिनाव ओरैबायदि जघन्य माने बिथांमोना खामानि मावनो हाया खुगाजोंल' मावो रायजोफोर दा दिनैनि दिनाव रिन्जय ब्रह्म सारा मा बुंदों भिडिअखौ नायलांदो रायजोफोर फैगासिनो दं बिटिसि बिसायख'थि नाथाय गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफआ गोजौ सारियाव दङ हरिसिंगायाव बिपिएफआ 1 नाम्बार हरिसिंगायाव गुबुन राजखान्थि हान्जाया जेसेबां जुजिया मानो जेसेबां नाजाया मानो बावहाय देरहानायनि खुनु चान्स गैया नोंथांमोना बेबो मोनथिगौ थांनाय 2020 सनाव जेब्ला मोनसे परिबर्तननि दोहौ आरो बिटिआर सुक्तिनि दोहौ फैदोंमोन न'खर साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन नङा होमबा जोंनि हरिसिंगानि सिङाव थानाय आम्बागाव एनआईटि नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि बेखौ दिनै बिथांमोना मावफुंनानै होनो हायाखिसै न'खर रावनोबो साख्रि होनो हायाखिसै बिटिआरानो बेसेबांबा गोजौखा बिटिआरनि मुङानो बेबायदि बुंलायलायदोंमोन आरोखि दा दिनै बिटिआरनि मुङा बहा गोजौ बिटिसिनि गेजेरजों फैनाय बर'फ्रा जिखिनि 6 सिडुल एरेन्जमेन्टनि गेजेरजों जिखिनि पावार एन्ड फांसन मोनदोंमोन दिनै बेबो धंस'सो जाफैबाय दा जोङो परिबर्तननि मुङाव थांनाय 5 बोसोर प्रमद बर'नि सरकाराव जोंनि माने बिटिसिनि गोहोआ दिनै धंस' जाफैनायखौसो जों नुदों परिबर्तननि मुङाव डेभेलपमेन्ट जाफैनांगौमोन सोलायनाय फैनांगौमोन खिन्थु दिनै अबाव सोलायखो जेबोथ' सोलायनाय फैयाखिसैना सेंग्रा सिख्लाफोर लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन न'खर साख्रि होनायनि खोथायाथ' गोजानावनो दोन खिन्थु दिनै माने बिटिसि सरकारा साख्रि होनो हानायनि मोनसे पावार गैला सिएसपिखौ सिफायनायनि उनाव बिथांमोना दासिमबो सिएसपिखौ माने फुल फ्लेजेड खालामनो थाखाय जोंनि आसामनि गभर्नरनिफ्राय बिथांमोना दासिमबो माने एप्रुभेल मोनाखै आरो एडहक कमिटि जानानै दं दा बेनिखायनो दिनै साख्रि होनायाव बिथांमोना फेल जाबाय
नैथियाव माने महिलाफोरनि डेभेलपमेन्टनि मुङाव मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायनि जे खोथा बुंदोंमोन बेबो दिनै फेल जाबाय माने एलपिनिफ्राय लानानै आप टु माने कलेजसिम बिथांमोना स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि खोथा बुंदोंमोन दिनै गंसेबो जाफुङाखिसै दाख्लैबाव एसेम्ब्लियाव कुइसन खालामनायावथ' बिथांमोना गंसेबो स्कुल कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखिसै होनना बिथांमोना गावसोर एन्सार होनो गोनां बाध्य जाबाय दिनै बे बिथिङावबो इडुकेसन डेभेलपमेन्टनि बिथिङावबो बिथांमोना फेल जाबाय दिनै लामा दालां जेसेबांखिनि जोङो नुदों बिराद गिदिर गिदिर माने डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ बिपिएफनि समावनो मावनाय दिनै इउपिपिएलनि समाव जोङो बेबायदि नागिरनानै मोना जेरावबो एग्जाम्पल नुवा नोंथाङा गसाइगाव थां पर्बतजरा थां नोंथाङा माजबाद थां नोंथाङा बाक्सा चिरां जेरावखि बेराया मानो इउपिपिएलनि समाव माने बेबायदि मावनायनि उदाहरन जों नुवाखै आरो बिपिएफनि समाव मावनायखौनो बिथांमोना कालार फुननानै रिपेयारिं खालामनानै थांनाय 5 बोसोर टाइमखौ इउपिपिएल गभर्नमेन्टआ बारहोबाय इलेक्सना फैबाय 2 मासल'सै दायो बिथांमोना गोदानै माने जेबो सेंसन खालामनो हाला गोदानै रावनोबो साख्रि होनो हाला माने बुङैनो खोथाजों डायलग मारिनो इउपिपिएल गभर्नमेन्टआ थांनाय 5 बोसोर टाइमखौ ओरैनो बारहोबाय आरो दा बेनिखायनो दिनै रायजोफोरा बिथांमोनखौ फोथायला बिथांमोननि सायाव माने बिश्वास गैला आरो माने हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो फिन माने बिपिएफ हान्जानि सरकारखौ बयबो लुबैदों ग्रासरुट लेभेलावबो दिनै रायजो राजाफ्रा रायलायो गामि ओनसोलावबो रायलायो बिपिएफआनो साबसिनमोन आरो बिपिएफ थायोब्लासो बिटिसिआ रैखाथि जागोन जोंनि बर' हारिनि जि मोनसे माने जोंनि लकेल पलिटिकेल पार्टी रिजनेल पलिटिकेल पार्टी बियो माने थांनानै थागोन आरो बिपिएफआ दिनै गोहोआव फैथारनांगोन आरो दिनैनि तारिखाव जों हिसाब खालामनानै नायबाय इन्टारनेल मोनसे सार्भे खालामबाय बिपिएफआ हारसिङैनो सिंगेल लार्जेस्ट मेजरिटी माने 25टानिबो बारा जोङो दिनैनि तारिखाव सिट देरहानानै हाग्रामा महिलारि सारखौ जोङो रिसिभ खालामफिननो हागोन आरो बिपिएफनि दैदेननायावनो दिनै बिटिसिआव सरकार जानो थांगासिनो दं आरो सेप्तेम्बर मासाव नोंथांमोना बिपिएफनि सरकार नुनो मोनगोन आरो रायजो राजाफ्रा फिन माने डेभेलपमेन्टनि जि माने खामानि बेखौ मोनफिनसिगोन आरोखि खम समनि गेजेरावनो इउजि ब्रह्मथ' सासे पावारलेस मन्त्रि इउजि ब्रह्मनो मन्त्रि होदोंमोन नाथाय बिनि साबिया डिसप्र'स दं गावलाय माथो पावारलेस मानसि जानानै दं मन्त्रिनि पावारखौनो बाहायनो रोङाखै बिथाङालाय इउजि ब्रह्मनि माने बै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ मा जाखो बै समावथ' जों खोनादों माबा मोनसे गोदान डिपार्टमेन्ट खुलिदोंनो बिटिसिआव जाय डिपार्टमेन्टआ दिनै गभर्नमेन्टजों एप्रुभेल गैया बेबायदि गोदाव सोराव डिपार्टमेन्टनि मन्त्रि जाना दं इउजि ब्रह्मआ मानो डेभेलप खालामना होनो हायाखै दिनै माथो इउजि ब्रह्ममोन थासान्दियाव दिनै बर'फ्रा मानो गाबनो गोनां जादों माने खालि एभेक्सन नटिसल' दा इउजि ब्रह्ममोना माने बर' जाथिखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे टाइमाव एबसुनि लिडार जानानै गोबां आन्दलन खालामदोंमोन जातिनि थैनाय थांनायनि जातिनि अस्तित्वनि बाथ्रा बुंग्रा मानसिया दिनै माने बर'फोरनि सायावल' मानो सानफ्रामबो नटिस होयो एभेक्सन खालामनानै कन्टिनिउ नटिस नुबाय थानो होमोना पर्बतजारायाव 3600 बिगा हायाव माने एभेक्सन खालामनो नागिरदों जोङो इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया डेभेलपमेन्टखौ नांगौ थिखानो खिन्थु न' मेन्स लेन्डआव खालामथों फरेस्ट लेन्डआव खालामथों गोबां माने सरकारि हाफोर दङ बेफोराव खालामथों जेराव माने पपुलेसन गैया जेराव माने मानसि गैया न'खर गैया बेबायदि जायगायाव खालामथों ना थावजेन बिगा हाया ओरैनो गोग्लैनानै दङ खिन्थु जेराव माने जोंनि आबै आबौमोना गोदोनिफ्रायनो हाजार बोसोर बावहाय माने रायजो जानानै दङ जेराव माने बिथांमोना वेल एस्टाब्लिश जाबाय गय खान्थाल थाइजौ बायदिसिना बारि बागान ग्रोम जाखाबाय संसार जानाया दिनै हाजार बोसोर जाखाबाय बेबायदि जायगाखौ मानो एभेक्सन खालामनो नागिरदों बिथांमोना बेथ' बिराद अयनाय जादों ना दिनै दैज्लां बोथोराव एभेक्सन खालामनानै बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा खालामनो नागिरदों मा खालामनो सानदों दा मन्त्रि इउजि ब्रह्ममोननि खोथाया दिनै फंसेबो माने रज'आ ओरैनो खालि राजनितिनि मुङाव राजनिति खालामब्ला जाया जातिखौबो एसे रैखाथि होनो थाखाय इउजि ब्रह्म बिथांखौ खावलायदों आरोखि